खुलुमबाय लोगोफोर आरो लोगोसे फार्स्ट अफ अल कंग्रेचुलेशन्स टू सक्सेसफुल कैंडिडेट फॉर एसएसएलसी एग्जामिनेशन 2023 जायफोरनाखि 2023 मायथाइयावहाय मेट्रिक आनजादखौ पास जानो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेशन जासिहरबाय बेनि थाखाय आं मोजां खौरां नोंसोरनो होनो नागिरबाय बेनो जाहैबाय मा कुसगाव इउएन एकाडेमियावहाय ओएचएस फार्स्ट इयारनि नैबे 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बेनिखायनो जायफोरनाखि फरायसाफ्रा कुसगाव इउएन एकाडेमियावहाय ओएचएस फार्स्ट इयारखौ एबा लानानै एडमिसन लानानै सोलोंथाइ लानो गोसो बै फरायसाफ्रा आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामदो आरो एडमिसनखौ लाबानो जाबाय मानोना कुसगाव इउएन एकाडेमिनिफ्राय आजिलि 3 टाइम्स प्लास जाबाय कि हायार सेकेन्डारि एग्जाम होनाया एबा ओएचएस एग्जाम होनानै कमप्लिट जानाया दा बेहाय मोजां रेकर्ड दङ आरो माखासे फरायनाय थानाय आरो मोजां फाकाल्टिफोरनिबो फेसिलिटि दङ ओंखायनो आं नोंसोरखौ रिकमेन्ड खालामदों इउएन एकाडेमि कुसगावआ मोनसे प्राइभेट बिजोंनि फरायसालि आरो बेवहाय दा गेदेर मोनसे अफार होनाय जादों जायफोराखि एडमिसन लागोन बाहाय 50% बाहाय अफार होनाय जादों हमना लादो 4000 थांगोन बा एडमिसन लानायाव बाहाय नोङो 2000 होनानैनो एडमिसन लानो हागोन बेबायदि फेसिलिटिखौ देग्लायबो होनाय जादों ओंखायनो बे मोनसे लिमिटेड सिटजों बेहाय बे कुसगाव इउएन एकाडेमियाव फोरोंनाय जायो अनलि 60ल' लाखिनाय जायो 60 एबाब लाखिनाय जाया ओंखायनो थाबैनो जायफोरनाखि कुसगाव इउएन एकाडेमियावहाय एडमिसन लानो गोसो बै फरायसाफ्रा थाबैनो नैबे स्क्रिनाव आं होबाय थानाय नाम्बारावहाय जगाजग खालामदो ओमफ्राय अफिसाव भिजिट खालामदो ओमफ्राय थाबैनो गाव गावनि जेनोखि मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरखौ सोंनानै लानानै एडमिसन लाबानो जाबाय आरो गोग्गो सोलोंथाइखौ बे नोंनि न'आवनो थानानैहाय लाबानो जाबाय आं बेखिनिखौ रेकमेन्ड खालामबाय आरो फिन बुंबावदों एडमिसननि प्रसेसआ जाहैबाय मा गासै बेवहाय 50%खौ नोङो अफार मोनगोन जेराव 4000 जुदि एडमिसन जायोबा नोङो 2000निनो बाहाय नोङो एडमिसन लानो हागोन आरो बेबायदि फेसिलिटिखौ बे कुसगाव इउएन एकाडेमियाव होदों आरो हयथ' बेबायदि फेसिलिटिखौ नोंसोरो जेरावबो नागिरनानै मोननाय नङा ओंखायनो गोख्रैनो आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै कुसगाव इउएन एकाडेमियावनो एडमिसन लानानै गोग्गो सोलोंथाइखौ लाबानो जाबाय स' आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामना होबाय लोगोफोर थेंक इउ